आंथ' हानि फाथा मोननानै बिराद गोजोननाय मोनदों। बे हाग्रामा सारा जोंना जेब्लायबो थाबाय थाथों बिदिनो। आरो सोरबा आद्रा उद्रा दंबा बिसोरबो उनाव जालांखागोन। दा बेनि थाखाय आंनि नामाथ' सायन' ब्रह्म, श्रीमति सायन' ब्रह्म, आरो आंनि फिसाया लेट सर'जित नार्जारि। बेनिफ्राय आङो 1 नं खानपारानि। আনএমপ্লয় ইউথৰ যিটো ডেম' চেক, এইটো কালিৰ ভিতৰত বৰবাদা আপোনালোকে অৰিজিনেল VCDC। চেকটো পাই যাব। ডেম' চেকটো আমি আৰম্ভ কৰিম। हाबाय मा फोरमाय? এতিয়া অনসুমাই आंथ' মুছাহাৰী, हानि फाथा मोननानै ভিলেজ, बिराद गोजोननाय मोनदों। खामारपारा, बे हाग्रामा सारा जोंना जेब्लायबो थाबाय थाथों बिदिनो। आरो सोरबा দামী চেকটো প্ৰদান आद्रा उद्रा दंबा बिसोरबो उनाव जालांखागोन। दा बेनि थाखाय ছাৰক बा মই बोसोर इउपिपिएल দিবলৈ सरकार অনুৰোধ दंमोन। জনালোঁ। हे? 5 बोसोर इउपिपिएल दंमोन। 2 लाखৰ। दा बिनि सायाव नोंथाङा बिनि गेजेराव नोंथाङा আৰু নেক্সট আছে 5 बोसोर अमर मारान्दि, मावलांस्लाबनो हायाखिसै बिसोरो। আহক। दा माबाफोर मोनदोंमोन नामा? आङो आगोलावबो जेबो मोनखायाखै, ओमफ्राय दाबो जेबो मोनाखै, बेनिफ्राय दा बे हा फाथा मोननायल' आरो। মোৰ নাম চেলিন আক্তাৰ, মই পদ্মবিল। নেপালপাৰা, হাবৰুবিল। আজি আপুনি 2 লাখ চেক পালে। হয়। এই 2 লাখ তাৰ চেকটো প্ৰদান কৰিব আমাৰ বহুত ভাল লাগিলে, বহুত প্ৰাউড ফিল কৰি আছো। মানে বিপিএফ চৰকাৰে আমাৰ ইমানখিনি মানে ইমান হেল্প কৰিলে। ওৱান অফ the secretary, আৰু মানে বহুত বহুত ধন্যবাদ। আজি আপুনি 2 লাখ চেক পালে, পাই পেলাই আপুনি কি কৰিব? একচুৱেলি মই বিউটিচিয়ান হওঁ, তো মই ভাবিছোঁ পাৰ্লাৰ এখন দিম বুলি ভাবিছোঁ। আচ্ছা। আজি আপুনি স্পেচিয়েলি আপুনি শিৱসাগৰ আমাৰ চিনিয়ৰ চিটিজেন। শিৱসাগৰটো মানে বহুত বহুত ধন্যবাদ। একচুৱেলি মোৰ মা মানে বিপিএফ কৰিছিলে, মোৰ মা একচুৱেলি ঢুকাইছে, তো মা বিপিএফৰ চেয়াৰমেন আছিলে। তো মানে আজি মই এইখিনি ঠাইত যে মই থিয় হৈ আছোঁ, একচুৱেলি মই ক'ব লগা হ'লে বিপিএফৰ পৰাই মানে ইয়াত আছোঁ। বহুত হেল্প কৰিছে। মই সৰুৰে পৰা পঢ়া শুনা এভৰিথিং মানে শিৱ ছাৰে বহুত হেল্প কৰিছে। কালিৰ ভিতৰত সোনকালে পাই যাব। মানে যিটো ঠাইত আছোঁ আজি মই BPF ৰ কাৰণে আছোঁ আৰু। হৈছে অফিচৰ। কি কৈছে? যোৱা 5 বছৰ ইউপিপিএল চৰকাৰে এনেকুৱা চব মানে আহিছে। পোৱা নাই। আঁচনি। তেখেতৰ পাইছোঁ, চেকটো মানে প্ৰদান ইউপিপিএল চৰকাৰ কৰিব বুলি আমাৰ কি, আমাকতো বিপিএফ লাগে নহয়। ছাৰে। মানে মোৰ সেইটো ইউপিপিএলৰ কথা সেইটো নহয় যে ইউপিপিএল চৰকাৰে আমাক একোৱেই দিয়া নাই। আৰু এই মই মানে বিকলাংগ গ্ৰুপৰ যেতিয়াৰ পৰা মানে ইলেকশ্যন সাজাই দিব। নাম উঠিছে, আৰু মই গোটেইকেইটা বিপিএফকে লিষ্ট ভোট দি আহিছোঁ আৰু আচ্ছা, যিমান thank you. দিনলৈকে হাগ্ৰামা ছাৰ আছে, সিমান দিনলৈকে বিপিএফকে ভোট দি থাকিম। তাৰপিছত আছে মৌচুমী বসুমতাৰী। অমৰ মাৰাণ্ডী আৰু মই জয় মা ধাউলিগুৰি। আজি আপুনি 2 লাখ চেক পালে, কেনেকুৱা লাগিছে মনটো? বিনি চেকটো ভাল লাগিছে। হাগ্ৰামা ছাৰে যিটো মানে প্ৰমিছ কৰিছিল, এই প্ৰমিছটো গোসাইগাঁও জিলাৰ পূৰা কৰিলে। মানে আনএমপ্লয়মেণ্ট ইউথবিলাক যিমানে আছিল, এইবিলাকক এইটো মানে ফাৰ্ষ্ট চেকটো যিটো মানে প্ৰমিছ আছিল, এইটো দিলে। সেইকাৰণে বহুত ভাল লাগিল। এতিয়া এইটো দি কিবা ট্ৰাই কৰিম আমি, যাতে এই টকা দি আমি আগফালে আগুৱাব পাৰোঁ, এইটোৱে। আজি আপুনি স্পেচিয়েলি শিৱ ছাৰক আপুনি কি ক'ব? শিৱ ছাৰক মই আচ্ছা। আৰু কি ক'ম, আপোনালোকেতো চালেই, ছাৰবিলাকো ক'লে যে ই যিটো মানে কৈছিলে, মানে প্ৰমিছটো আছিল পাঁচটা গেৰাণ্টি, এইটোতো কৰিলে আৰু দেখুৱাই দিলে। এইটো আপোনালোকেও চালে। অশোক ৰায়। এইটোতকৈ বেছি আৰু মই কি ক'ম? মই খালি thank ইউৱে ক'ব পাৰোঁ ছাৰক। হাগ্ৰামা ছাৰক মই মানে মনৰ পৰা বহুত বহুত thank U বুলি ক'লোঁ, জনালোঁ। তেখেতৰ চেকটো প্ৰদান কৰিব আমাৰ UPPL আছিলে। UPPL ৰ আমোল গোসাইগাঁও জিলা বিপিএফৰে জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী। নাই, পোৱা নাই। ইউপিপিএল টাইমত একো এনেকুৱা কিবা পোৱা নাই। आंनि नामाया दयाबथि ब्रह्म, पद्माबिल बिलेक्सा पद्माबिल जोंना। ओमफ्राय आङो बेखौ आइबिएसनिफ्राय मोनदों 10,000। 10,000खौ लानानै नोंथाङा मा मावगोन? 10,000खौ लानानै आंहाथ' आं बिजनेस मावखायो नालाय, आं बिजनेसाव बारायगोन। आङो सि फानो बाजाराहाय। ओमफ्राय आंनि बिजनेस थाखाय बियो बिराद मोजां जाबाय आरो औ हा। हाग्रामा सारखौ मा? हाग्रामा सारनि थाखाय गोजोननाय थाबाय थोजासे रोजा रोजा, जोंखौ सहाय होनायनि थाखाय। दाबो होथों, देनांबो होबाय थाथों सारा। थांनाय बोसोराव जिहेतु इउपिपिएल दंमोन 5 बोसोर, इउपिपिएलनि आमोलाव नोंथांमोना माबाफोर? जों जेबो मोनाखै, बिसिनि आमोलाव जेबो मोनाखै जोङो मोनसेबो। दा हाग्रामा सार फैनानैसो जोङो बे जिनिसखौ मोनदों आरो जों। आङो पद्मबिल गोजोनफुरिनि, ओमफ्राय जोङो बिदिनो आङो बिनिफ्राय बेखौ आं मा होनो मा मोनदों? बिटिसिनिफ्राय सेंसन आइबिएसनिफ्राय 10,000 मोनदों। सिगां जोङो बिपि माबा इउपिपिएल सरकाराव जों जेबो मोनाखै आरो जोंनो जेबो होआखै। मोनखानाय बिसोर। दा जोङो हाग्रामा सार फैनाय लोगो लोगो जोङो आइबिएसनि 10,000खौबो मोनबाय आरो गोबां सारा होलांबावगोन जोंनि मिथुनजय सारनि अननायाव, हाग्रामा सारनि अननायाव। बेबादिनो सारा अनलांबाय थाथों आरो जेब्लायबो देरहाबाय थाथों आरो जोंनो बे सरखारखौनो जोंनो नांफिनगौ। बे 10,000खौ लानानै जोङो उन्नथि खालामगोन, दाउ अमा लागोन, जों फेहेरना लागोन आरो उननि बेलायाव बेबादिनो शिब सारा जोंखौ सहाय होबाय थाथों आरो जोंनि बिपिएफ सरकारा जेब्लायबो जोरनानै थाथों। जों इउपिपिएलनि सरकाराव जेबो मोनाखै आरो इउपिपिएला थगायो, बिदि होगोन बिदि होगोन होननानै जों जेबो मोनाखै। ओमफ्राय बिदिनो बासियो सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ होननानै जोंखौ बासिनानै जोंनि लेखाफोरखौ गालाङोमोन आरो दा जोङो बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो जों गासिबो मोनजोब्बाय। बेनोसै आंनि बुंनांगौआ। आंनि मुङा रिथना नार्जारि, आंनि गामि नामा दुमबाजार आरो बिसिडिसि रायमना। नोंथांमोना दिनैहाय ब्लकनि चेकखौ मोननो हाबाय, दा मा बुंगोन? आচ্ছা कमलि राभा, thank you. जोंनि এতিয়া सारनिसिम अनजालि नार्जारि। जोबोर जोबोर साबायखर बावनाय थाबाय। जों माब्लाबाबो बेफोरबायदि अनसुंथाइखौ मोननो हायाखैमोन। जोङो बिटिसि सरकार फैनाय लोगो लोगो हाग्रामा सारनि अननायाव जों बे चेकखौ मोननो हाबाय। नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामा मा? जौगाफु सेल्फ हेल्प ग्रुप, जोङो बेखौहाय जयैनो अनजना एसे बेनिफिट फैनायफोर बायदि माबा मोनसे खामानियाव बाहायनोसै, जाहाथे जोङो जोंनि ग्रुपखौ जौगाथाय होनो हायो। जों माब्लाबाबो मोनफेरनाय जायाखैमोन बेफोरबायदि चेकखौहाय, जों दा हाग्रामा सारनि अननायाव बे चेकखौ मोननो हाबाय आरो।